अयनाय मोनो आरो बर' हिसाबै बिदि खालामजायोब्ला होमब्लाबो आंहा 100% फोथायनाय दं जों गासैबो भट होनायनि सायाव आरो फंबाय नबजितनि पारफरमेन्सनि सायाव। हेल' एभ्रिवान, once again वेलकाम बेक टु दा चेनेल। खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथां बयबो मोजां। दिनै गुसुं खिन्थु इम्परटेन्ट जागोन कन्टेन्टआ। फंबाय नबजितनि सायाव आङो फंनैसो आपडेट्स लानानै फैदों जे जाय प्रतिदिन टाइम्स निउस पर्टेल, बे निउस पर्टेला मोनसे मिस्टेक खालामदों। आं फुरा बुंखायो आरो नोंसोरबो दासिमहालागै ससियेल मिडियाआव मिन्थिखाबाय। बे जाहैबाय फुरा 100% आं बुंखायो, फुरा गेरेन्थि। बेयो जाहैबाय एडिटिं मिस्टेक नङा। बेखौहाय बिथांमोना जाहाथे भटआ खम जाथों होननानै नाम्बारखौ सोलायना होदों। 9152 915246 जायगायाव दा बेबायदि मोनसे बिराद गिदिर निउस पर्टेला बिदि मावोब्ला बिराद उसुबिदा आरो इनडाइरेक्टलि जोंखौ मोनसे एक्सप्लयटेसन होननांगौ जाहैबाय। बेखौ जों बुजिनो हायो। बिदि खालामो नालाय प्रतिदिन टाइम्सनि अनार नोंथां खावलायो মই আজি অনুৰোধ ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ এনেকুৱা এটা ডাঙৰ নিউজ পৰ্টেলে এনেকুৱা কোনো কৰিব নালাগে। दा মই আজিৰ সময়ত মই এই কথাটো ক্লিয়াৰভাৱে কৈ দিব যে এইটো এডিটিং মিষ্টেক নহয়, 100% এইটো পলিচি বুলি মই ক'ম। আজিৰ দিনত ডাঙৰ নিউজ পৰ্টেল হিচাপে এনেকুৱা কোনো কৰিব নালাগে। মই আজি বাৰম্বাৰ ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ অনাৰ যি আছে প্ৰতিদিন টাইমছত যে এনেকুৱা কোনো কৰিব নালাগে, যাহাতে ফিউচাৰত বা নেগলেক্ট সৃষ্টি কৰিব পাৰে। এনেকুৱা কোনো কৰিব নালাগে। अयनाय मोनो आरो बर' हिसाबै बिदि खालामजायोब्ला होमब्लाबो आंहा 100% फोथायनाय दं जों गासैबो भट होनायनि सायाव आरो फंबाय नबजितनि पारफरमेन्सनि सायाव। स' बिथाङा आं इसोरनाव आर'ज गाबो फाइनालसिम थांनानै देरहासार जानानै हारिनि हादरनि रायजोनि मुं खामायनो हाथों। बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबो। दा आपडेट्सआ बेनोमोन दिनै एसेखिनियानो। स' जोबनायनि सिगां नोंथांमोननिसिम आङो नैबे मनालिसा रेस्टुरेन्टनि माखासे बेकग्राउन्डखौ खोन्थानो होबाय, नायलांदो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ। मा जानो फैदों नोङो? दे मालिकआ जाफैनो हागोन। बिराद मोजां रेस्टुरेन्टआ क'क्राझार टाउनाव यामाहा श'रुमनि नांजाबनाय मनालिसा फार्स्ट फ्ल'रावहाय बयबो दं, सेल्फि लादों। बायद'आ मा जाखो बुजिनो रोंला आङो, ग्रास काप बादि लागायखाबाय। चावमिन अमाजों कफि जि ग्रास कापसो। मा बिफां होनो लावदों बेखौ? मा होनो बायद'? ए हाउस डेक'रेसन ना? नैबे गेट